खुलुमबाय आंनि मुङा जाबाय अनन्त रामसियारि आं बेसिकेलि ग्रेजुवेट इन्जिनियार आंनि फरायनाया BE LLB MBA आरो पोस्ट ग्रेजुवेट डिप्ल'मा इन आर्बान प्लेनिं एन्ड डेभेलपमेन्ट आं मोनसे इउटिउब चेनेल खुलिनो नागिरदों बेनि मुङानो जाबाय रामसियारि क्रिएटिभ आइडियास रामसियारि माने फेमिलिनि नाम क्रिएटिभ माने सोरजिल' आरो आइडियास माने आइडियाफोर एबा सानस्रिफोर दिनै 15 आगस्ट 2024 78थि भारत उदांस्रि सानखालि रामसियारि क्रिएटिभ आइडियास इउटिउब चेनेलखौ फोसावनो थांखि लानाय जादों। बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों हारिनि समाजनि गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनो साननाय जादों। जाय सावरायनायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा गियान मोननो हागौ माबा मोनसे मुलाम्फा जानो हागौ आरो बे आयदाफ्रानो जाहैदों जेरै रांखान्थियारि समाजखान्थियारि सोलोंखान्थियारि आबादखान्थियारि आरो राजखान्थियारि बेफोरबादिनि आयदायाव सावरायनो साननाय जादों। बे रामसियारि क्रिएटिभ आइडियास इउटिउब चेनेलखौ मानो खुलिनाय जादों बे चेनेलनि गेजेरजों गोबां आयदाखौ सावरायनो साननाय जादों। जोंफोरबो साफा साफा समाजखौ हारिखौ मोजां मोनग्रा समाजनि आरो हारिनि खामानि मावनो लुबैग्रा साफा साफा सुबुं बेखायनो जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगौ। जोंहा मोनसे प्लेटफर्म गैयैनि थाखाय ससियेल मिडियाखौनो मोनसे प्लेटफर्म हिसाबै जों लानानै दिनै गावनि साननाय गावनि मावनो लुबैनाय खामानि आरो बाथ्राफोरखौ फोरमायनो थाखाय बेखौनो मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानाय जादों। मेन थांखिफ्रानो जाहैदों समाजनि मोजां साननानै समाजनि जौगानाय समाजखौ फोसाबनाय आरो समाजखौ खौसे खालामनायनि थांखि लानानै बे सावरायनायखौ खालामनो साननाय जादों। जारिमिनखौ नायोब्ला नुना मोनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ सासे जोबोद गिदिर समाज फोसाबगिरि। बिथाङा उन्दै समाव बर' हारिनि लोंनाय जानायजों गफबनानै थानाय बर' हारिनि धोरोम सिबिनायनि गोथार नेमखान्थि गैयैखौ नुनानै बर' हारिनि आलाय सिलाय बर' हारिनिफ्राय गुबुन हारियाव सोलायलांनाय बेफोरबादि जाथायखौ नुनानै गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ दुखु मोनदोंमोन होननानै मिथिनो मोनो आरो जायनिफ्राय बर' हारिखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय वेस्ट बेंगलाव थांनानै स्वामी परमहंस शिबनारायणनिफ्राय दीक्षा लानानै ब्रह्म धोरोमखौ बिथाङा बर' समाजाव लानानै फैदोंमोन। बे ब्रह्म धोरोमनि गेजेरजों बिथाङा बर' हारिखौ फोसाबनो आरो जौगाहोनोल' खामानि मावाखै बिथाङा गुबुन गुबुन बिथिङावबो खामानि मावदों। रांखान्थियाव समाजखान्थियाव राजखान्थियावबो बिथाङा जौगाहोनो थाखाय गोबां नारा नाथा नाजानायखौ जों मोन्थिनो मोनदों। बेखायनो जों बिथांमोननि जि हारिखौ समाजखौ सिबिनो आरो हारिनि समाजनि बिथांमोननि जि सिमां बिथांमोननि जि सानस्रि बेखौ जों जेब्लाबो बावगारनो नाङा। बिथांमोननि जि सानस्रि आरो बिथांमोननि जि सिमां बेखौ मोगथाङाव बोरै जाफुंहोनांगौ बेनि बागै जोंफोर साननांगौ सावरायनांगौ आरो मोगथाङाव जाहोनो थाखाय खामानि मावनो जों नाजानांगौ। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सासे बर' हारिनि मुंदांखा गेदेमा मानगोनां सुबुं। बिथाङा बर' हारिखौ गेरेमसा हारि एबा आखा फाखा हारि एबा मास्टार्स दानो थाखाय सिमां नुबोदोंमोन। बिथांनि जि सानस्रि आरो सिमांखौ जों बुजिनांगोन साननांगोन आरो मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जों नाजानांगोन। जोंनि सुबुंफ्रा बिथांमोन बादि गेदेमा सुबुंफोरनि जि साननाय बुंनाय बेखौ बुजिनो हायैनि थाखायसो जोंफोर बिथांमोननि बुंनायखौ साननायखौ नंखाय सानो एबा मोगथाङाव जागोन बादि होननानै जों साना। नाथाय जों जुदि बुजिनो हायोब्ला बे बिथांमोननि जा बुंनाय साननाय बे जाबाय नंगुबै। बिथांमोननि जि बुंनाय बेफोर जाबाय बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय ओंखारबोनाय। बेयो जेब्लाबो गोरोन्थि नङा नंखाय नङा आरो जाथावै नङा सैथो। बेखायनो जों गोदान जेनेरेसनफ्रा बेखौ साननांगोन जे बिथांमोननि गेदेमाफोरनि बुंनाय साननाय जि सिमां बेफोरखौ जों माबोरै मोगथाङाव लाबोनो हायो जों माबोरै जाफुंसार खालामनो हायो जों बेखौसो जों साननांगोन। बेनिखायनो बिथांमोननि जि सानस्रि आरो सिमां बेखौ जों जेब्लाबो बावनो नाङा। जोङो मोगथाङाव जाफुंहोनो थाखायसो सावरायनांगोन साननांगोन आरो खामानि मावनो नाजानांगोन। रायजो राजा नोंथांमोन गुन गोनां गेदेमा सुबुंफोरनि सानस्रि आरो सिमांफोरखौ जों गोसो होनानै साननांगौ
नायबिजिरनांगौ, सावरायनांगौ आरो मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जों खामानि मावनो नाजानांगौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां गियान मोननो हागौ आरो जाय गियाना नोंथांनि थाखाय मुलाम्फा जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ नायथार आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नायबाय था, जाहाथे नोंथांमोननि समाजनि आरो हारिनि माबा मोनसे मुलाम्फा जानो हागौ। गोजोन्थों, बयनिबो देरहासार जाथों।